सिगायनाय रावजोंबो रुजुजाया खैफोदनि समाव राहा होग्रा दुखुनि समाव सान्थि होग्रा नों फोरबु नों अनसुला नों फोरबु नों अनसुला बेसे गोदै जोंखौ बग्रानिफ्राय आगदा आखाइजों बेंना लायो जोंखौ अरायबो जोंनि फोरबुआ जोंखौ अरायबो जोंनि फोरबुआ बेसे गोदै बेसे सुदेम बेसे गोदै बेसे सुदेम फोरबु नोंनि मुं जोंहा जेनिबो गिनांगौ गैया बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय मानोना बिथांमोनहा जोंनि मस्क'बारि मण्डलिनि इयुथ जायफोरखौ जोङो सेंग्रा सिख्ला होननानै बुङो बिथांमोना मोजाङैनो मोसालांबाय आरो जोंनि रंजानाय गोजोननायखौ बिथांमोना दिन्थिलांबाय बिथांमोननि थाखाय आङो गोसो गोरबोजों हाजार हाजार साबायखर होनाय थाबाय दायो जोंहा दङ आलासि सिनायथि होनो थाखाय आं बिथांखौ खावलायहरदों जोंहा माइल्स बसुमतारी बिथांखौ आङो दसे सम जौसाङाव नुजाफैनानै आलासि सिनायथि होनो खावलायहरनाय थाबाय We are indeed very happy and honored to have you, dear fathers, sisters, deacon, आरो बेजों लोगोसे जोंनि आलासिफोर आरो दाब दाब गामिनिफ्राय आरो मण्डलिफोरनिफ्राय एबा पारिसफोरनिफ्राय नुजाफैनो हानाय आलासि नोंथांमोन आं गासैखौबो खनसे hearty welcome once again. To begin with, I would like to call upon the Reverend Father Matthias Hasler, the parish priest of Cabrales Parish, to please come on the stage and he has been a great leader and an inspiration to the people, especially to the village of Moscovare. आं दायो जोंनि महिलाखौ लिंहरो बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय